नोंथाङाबो गुफुर गेलेगोन नोंथाङाबो माथो गस्ला एखे गुफुर नेक्स्टआव दोङो गाहाय आलासिनि बिबुंथि नोंथाङा मानो गेलेयाखै नेक्स्टआव दोङो राष्ट्रीय मेथाइ नंगौ नेशनेल एन्थेम सं नोंथाङालाय बिनि उनाव केमेरामेन वाव बिनि उनाव जों होदोङो प्राइज राननाय दिनै माहानि नांगोन सार दिनै माहानि नांगोन हरसिंगा खासिबारि कुन्दुरबिल ओमफ्राय मोनसेया जोंनि कुन्दुरबिल ओमफ्राय हरसिंगा खासिबारि मोनगोनां गाहाय आलासिनि बिबुंथि जोंहा आलासिया माखासे सफैजोबनो हायाखै जोङो बिथांमोनखौ जोङो सिनायथि होनाय जागोन बालुफुटा गामिनिनो गामि समाजनि आफादगिरि आरो गुबुन हरिसिंगा दिहिंनि मानिजाथाव सिमा गैया दिनै दिनै खेलाया माहानि नांगोन गामियारि बादायनाया जोबोद ओंथि गोनां मानोना दासान्दि जोंनि थासारिया समाजनि थासारिफ्रा मोजां नङा बेनिखायनो गेलेमु बिथिङाव सांग्रांथि लाबोनानै इयुन जोलैखौ मोनसे थि लामाजों दैदेनलांनो बेबायदि बादायलायनाय गेलेमु बेखौ होबथानोब्ला जों बेफोरबायदि मोनसे गाहाम आदबजों जों दैदेनलांनांगोन सोलेरारि माने गोसारो बिदिनो लासै लासै देरनानै हयथ' हारसिङै गेलेनाय लोगोजों गेलेनाय गें लयेल्टि लोगो नागिरनाय बेफोरबायदि मोनसे आखुआ सोमजिखाङो बे हाबा मावनानै दिन्थियोब्ला उन्दै गथ' गथायफ्रा बेखौनो सोलोंगोन दायो स्टेट सरकारा मोनसे आसनि लादों गेलेनायनि गेजेरजों मोनसे युथ सामनि बुंनो थाङोब्ला 1955नि सिगां जोंनि हरिसिंगा साखाथि फाखाथि ओनसोलाव गोबां गोरों स्किल गौथुम गैयामोन क्लाब गैयामोन फुटबल दल गैयामोन नाथाय गुबुन मानसिफ्रासो क्लाब दानानै मोनसे गौथुम खालामनानै जोंनि गेजेराव फुटबलखौ जनप्रिय खालामदों आसाम एबा जोंनि बड'लेण्ड एरियानि जलवायु आबहावा बेनि थाखाय फुटबलजों 70 बै समनिफ्रायनो गामि गोबां क्लाब दानानै लिग खालामदोंमोन लिग खेला गेलेहोदोंमोन बे लिगनि गेजेरजोंनो मोजां सिख्लाफोरालाय मोसागोन नामा नोंथाङा बिनानाव मा मेथाइ मोसागोन नंगौ मोसागोन नोंसोरलाय मोसागोन माबायदि मोसागोन देखायलाय मोसानायखौ देखायलाय वाव बिदिनो नोंथाङालाय मारै देखायलाय माबायदि बिदि वाव बिदिनो नोंथाङालाय मारै मोसागोन मोसानाया माबायदि मोसागोन माबायदि मोसागोन देखायलाय माबायदि मोसागोन बिनानावालाय माबायदि मोसागोन मोजां मोसागोन दे होमबा भारत भाग्य विधाता पंजाब सिंध गुजरात बेखेवनो थाखाय गुरै खावलायनाय थाबाय दिनैनि बे सोमदोन क्लाबजों दैदेनजानाय बयबो आखाइखौनो होदों बे समाव जोङो दिनैनि बे गेलेनाय बादायलायनायखौ मानिजाथाव बिथां माने बाबुआ खेल नायगोन ना माना सोंदो रे नायगोन ओमफ्राय नोंथाङा गेलेनो लुगैयाखै बेबायदियाव
नोंलाय बिदियाव गेलेगोन ना पुरान कापाव गेलेगोन बिदियाव गेलेनानै पुरान कापाव गेलेनांगौ ए मादैमोनाबो फुटबल खेल नायगासिनो दं बिराद मोजां मोनदोंनो मादैमोनाबो आरो सिख्लाफोराबो दङ नै मोसाग्राफोरानो बारदै सिख्ला मोसाग्रा दङ नै वाव हेल' बे समाव जोङो आफादनि आफादगिरि जानानै जोंनि गेजेराव सफैनो हाबावनाय मानिजाथाव बिथां सारमोनखौ जों बरायना लाबोगोन साबायखर थाबाय जोंहा हाबाफारिया इलेक्सन टाइमावलाय माहा फुटबल गेलेनो मोनो सोंदों आरो जेनेबा गाव जागोनसो अ बेखौसो सोंदों फुरा गावग्रा बासिखादों जायनो फुटबल गेलेयो गावगोननो अ नंगौ बिदि जागोन दे ओमफ्राय इलेक्सन जानायाव गेलेनो मोना जानला मोनला मोना अ आदो क्रिकेटबो मोना फुटबलबो मोना काबादिबो मोना बन्द' आरो स्कुलाबो बन्द' फुटबल होनांगोन फुटबल होनांगोन स्कुलाबो बन्द' नांलाय खमलाय जानो मोना मोजांहै नंगौ नंगौ ओमफ्राय स्कुलाथ' आरो बन्द'खा स्कुला बन्द' सिख्लाफोरा ओरैबायदि मोजां मोनदों मोजां मोननानै रंजायोनो मा आरो हाल्ला खालामो नोंथाङा मानि थाखाय हाल्ला खालामो मानसिफोरा मोजां मोनो हा फुटबलफोरखौ मोजां मोननानै अ नंगौ नोंथाङालाय हाल्ला खालामा दे जल्दी बुं मारु रलै आफिल लानांगौ देलाय सिख्लाफोरानो आंनि नाम सोंबाय थायो खेलनायनि बाबै मोसादो kacau मोसानो थांगोन थाङा जोंदों थांगोन सोर थांगोन लांबा थांगोन ओमफ्राय जों थांगोन जोंखौबो नोंनि फेसबुकआव हाबनाय नंगौना नङालै थांगोन ना थाङा बे थांगोनब्रा नोंलाय थांगोन ना थाङा जोंदों मोसानो खाथियावबो खाथियाव गैया लाजिबायबो नोंलाय थांगोन ना थाङा मोसानो थांगोन रोंगोन ना रोङालै देलाय देखायलायनायनो माबायदि माखौ मोसानो नोंनि मोसानायखौ नंगौना मोननै टीमनि प्लेयार मारै मोनदों yes Oladaw welcome Oladaw yes champion wow Oladaw wow मा गामिनि नोंसोरो बे गामिनि निसपल्ली सिदा wow hai मा क्लास फरायो आङो क्लास 8 आव you मोनसे खावलायनाय you 7 wow प्लेयार yes
नैबे सिगांथिं फाइनालनि खमलायदों मोननै टीमनि केप्टेन बे बान्थाखौ जोंनि मानिजाथाव उदालगुरि स्पर्ट्स एसोसिएशननि हेड अफ रेफारि बर्डनि बिथां महेश्वर दैमारि बिथांनि आखाइनि गेजेरजों जोङो नैबे बान्थाखौ होगोन बयबो आखाइ खबनानै होगोन मोनसे फट' लागोन सारा लड़ायलाय मा खारखो दिनैनि बे फाइनाल बादायलायनायाव टीमनि केप्टेनजों लोगोसे बिथांमोननि टीम मेनेजार आरो लोगोसे केप्टेन बिथांमोना फैगोन फैदो ट्रफिजों लोगोसे उइथ मानि प्राइज बेखौ जोंनि मानिजाथाव भबेन बसुमतारी सेन्ट्रेल वर्किं कमिटि मेम्बार्स अफ BPN दिनैनि आफादगिरि जानानै आङो बयखौबो साबायखर बावनाय थाबाय दिनैनि बे फाइनालनि हाबाफारियाव रायजो राजा नोंथांमोनाबो जोंजों हेफाजाब खालामबाय आरो दिनैनि बे हाबाफारियाव आलासिखौ जोङो हांख्रायदोंमोन बिथांमोना जागायनायनिफ्राय जोबजासिम थानानै जोंखौ हेफाजाब खालामदों बिथांमोनखौ जों हामबाय होनदों जोंनि निउस